थैबाबो जेबो लस गैया बे मानसिया जाय बे बहुत जोबखांबाय दस्रा हारिजों हाबा जाहैबाय खुनु लेवरा लाब गैया होमबा बिदिबा जोंनो 10 जन गाहाम जाबनाय सिख्ला नोंथांमोनाथ' सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निस्सय बुजिखादों बा सिनाय मोनखादों बिथाङा सोर नोंथांमोना गासिबो सिनायजोबखागौ बिथाङा जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव साइडनि एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड नङा होमबा दा बे नालिबो होनना बुङो बिथाङा जिथुनाखि गुवाहाटीयाव जोंहा सिमोनसापुरि बा धेमाजि साइडनि सासे बर' आइजोआ जिथुनाखि मिसिं सेंग्राजों मोजां मोनलायनाय अर्थात लाभनि लैथोआव गब'नानै बे साननैसो सिगां बुथार जादों नैबे बुथार जानायनि सायाव एन्टारटेनमेन्टआ गोबांथार माखासे खोथा बुंदों दा नोंथांमोना माबायदि बुजिनानै लानो हायो बिथांनि खोथा बुंनायफोरखौ आरो बिथांनि खोथाफ्रा थारैनो बेसेबांसिम सैथो बिथां बुंनाय रावफ्रा सैथो जादोंना जायाखै बा गनायथाव जादोंना जायाखै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै निस्सय बुजिनानै लानो हागोन दा बिनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जिथुनाखि जोंहा एन्टारटेनमेन्ट भाइया बा फंबाया जेबायदि बाथ्रा बुंदों बे रावफ्रा गनायथावबो दङ मानो होनना बुङोब्ला जों गासिबो आं बारंबार बुंगासिनो दङ जोंनि बर' लाइमोनफ्रा बा लाइमोन हिनजावसाफ्रा जिथुनाखि हाबा जाखानायानो जा जायियानो जा जिखुनु बर' आइजोफोरा दानिफ्रायनो बा बे जिथुनाखि सोलिबाय थानाय जाथायफोरखौ नुनानै सांग्रांथि जानो हायो बेखौनो जोङो माने गोबांथार फोसावगासिनो दङ बा बुंबोगासिनो दङ सिगां समनिफ्रायनो जायफोरा बुङो बै बिथांमोनखौसो बिथांमोना गाज्रि मोनो बा टारगेट खालामो आरो दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा माने मोनसे खायद' सिस्टेम जानानै दङ मिथिबायना खायद' सिस्टेम मारै होनना बुङोबा गाबोननि दिनाव जोंखौहाय गुबुन जातिफोरा बा गुबुन कास्टनि मानसिफोरा सानफा साफा आइजोफोरनि सायाव इनाय बा अयथासार खालामगासिनो दङ माब्लाबानि समाव मार्डार खालामदों माब्लाबानि समाव रेप खालामदों बेफोरबायदि गोबांथार माने जाबोगासिनो दङ जों बारंबार खोनाबोगासिनो जोङो जेब्लानिफ्राय जोनोम जानानै 15 बोसोर 16 बोसोरसिम जोङो जेब्ला हाबबाय अब्लानिफ्रायनो जोङो दिनैसिम आङो 34 इयार्सआव रानिं जाबाय बे समहालागै जों खोनाबोगासिनो दङ आरो नुबोगासिनो दङ अब्ला जोङो दासिमाव जोङो हिसाब खालामोब्ला हाजार जालांबाय जोंनि बर' आइजोफ्रा बा बर' लाइमोन हिनजावसाफ्रा सोरबा बायदिया माइनर हिनजावसाफ्रानो जिनाहारि खालामजागासिनो दङ रेप खालामनो चिराङाव जानानै थांबाय 16 बोसोरनि ना 13 बोसोरनि हिनजावसाखौ रेप खालामबाय बेबो मुसलमान मानसिफ्रा आरो दा दुधनायाव जानानै थांबाय कामरुप जिल्ला दुधनायाव जानानै थांबाय बेबो माइनर हिनजावसा बेखौबो रेप खालामबाय मुसलमान जातिफ्रा मिथिबायना दा बेखायनो दिनैनि दिनाव गुवाहाटीयाव जोंहा बर' आइजोखौ मिसिं सेंग्रा अर्थात मिसिं जाथिया बे बर' लाइमोनखौ रेप खालामबायबो आन्दासाव लोगोसे बुथारनानैबो गारबाय दा बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला मथा मथि फासि नांनानै थैदों होननानै बुंदों दा फासि नांदोंब्लाथ' फासिनि जेबो प्रुफ गैया उइदाउट प्रुफआव माबोरैहाय फासि नांदों जाखो दा बेखायनो जोङो सानो जिथुनाखि जोंनि बे बर' हिनजावफ्रा जेसां हागौ एसां गावनि देहाखौ सेल्फ डिफेन्स होननानै बुङो जायखौ नङा होमबा सेल्फ डिफेन्स खालामनानै लाखि आरो गावनि गोथारथिखौ लाखिनो नाजा मानो होनना बुङोब्ला जोङो बर'जोंनो जुदि गोजोन रायजोखौ मोनजाखायाब्ला गुबुन जाथिजों थांनानै जों माबोरैहाय गोजोन रायजो मोनजाहैगोन नोंथांमोना बेखौ साननानै नायसाय गथ' सासे सानै मोनखांनायनि उनाव गाबोन समफोरनो जोंहा होखारजागोन आरो जोंहा एन्टारटेनमेन्टआ माखासे खोथा बुंदों बर' सिख्लाफ्रा बा बर' लाइमोनफ्रा जिथुनाखि डान्स इन्डियान डान्स बा माबा मोनसे कालसारनि बागैनो बा माबा मोनसे सोलोंथाइनि बिभागावनो जा सोरबा बायदिया सिंगारनि लाइनावनो जा मोसानायनि माखासे कम्पिटिसननि गेजेरजों भट बियो नङा होमबा भट बिखांनायनि उनाव मा जाहैनोसै बर' लाइमोन सेंग्राफोरखौ मोजां मोननो रोंला गुबुन हारिनि सेंग्राफोरखौसो मोजां मोननानै जुलि जायो बे आरो टारगेट खालामो माने गोजौ लेभेलाव मोनहैबाथाय माने जोंनि बर'फोरखौनो नायस'ना थिग बेबायदि बर'नि अननायखौ बावगारलाङो बेखायनो माने बर' लाइमोनफोरखौ माने भटखौनो होनाङा बा सापर्टखौनो होनाङा होननानै बुंदों बे बाथ्राखौ आं सिगाङावबो बुंखाबाय बेफोरबायदिनि थाखाय आङो आंनि फिसाखौबाबो आं सापर्ट होनाय नङा बा आंनि फिसानोबाबो भट होनाय नङा होननानै सिगाङावनो बुंखांबाय मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' हारिनि लाइमोन हिनजावसाफ्रा फ्रायानो नंजोबा खिन्थु बाद बाखिया नंगौ मानो होनना बुङोब्ला गावनि जोनोमगिरि बिमा बिफानि राव हारिमु आसार खान्थिफोरखौ जुदि बावगारलांनो हायोब्ला आरो बिमा बिफा हारिखौनो बावगारलाङोब्ला जिथु जाथिनि थाखाय जेबो साननायानो गैयाब्ला गावनि बिमा बिफाखौलाय बावगारलांनो माथो गिदिर बाथ्रा नङा होमबा दा बेखायनो दिनैनि दिनाव गावनि बिफाखौ बावगारलांनाय मेन गुबै रावानो बेनो जाहैबाय नोंथाङा जुदि बा बै हिनजावसाया जुदि नोंनि बिमा बिफानि न'खरखौ गारनानै बर' समाजखौ गारनानै बर' समाजाव थायालासिनो गुबुन आन कास्टनि मानसिजों बा गुबुन जाथिजों हाबा जानाय लोगो लोगो नोङो गुबुन जाथिनाव थांनानै नोङो नोंनि ट्रेडिशनेल ड्रेसआनो सोलायखाबाय जेब्ला अब्ला जोंहा बेयाव आरो मा बुंबावनांगौ दङ मानो जों बे गथ'खौ आंनि फिसा होननानै जों सिनायथि होबावनांगौ जाखो
सोरनि फिसाखौ जोङो बर' होननानै गनायनानै लाबानांगौ दा बेखायनो जोंहा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबाव नोंथांमोना प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव हाबनानै नाय प्रान्जल नार्जारिया ओरैबायदि बाथ्रा बुंदों जाय हिन्जावसाया बा जाय सिख्लाया गावनि हारिजों हाबा जायालासिनो गुबुन हारिजों हाबा जाहैयो बेनि एसटि सार्टिफिकेट बा एसटिनि ट्राइबेल जिथुनाखि सार्टिफिकेट नङाबा बे सार्टिफिकेटखौ दानना होनांगौ काट खालामनांगौ मिथिबायना एसटिआव जेबो स्कपखौनो गैयै खालामनांगौ बेबायदि खालामनांगौ होननानै जोंहा प्रान्जल इउटुबारा बुंदों दा बेसेबांसिम सैथो नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ बिजिरनो थाखाय प्रान्जल नार्जारि बिथांनि इउटुब चेनेलाव हाबबाबो नुगोन स' आं बारा गोलावखौ बुंला नोंथांमोना निस्सय बुजिनो हानाय बा साननो हानाय गोहो मेलेम माखासे नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव जा एन्टारटेनमेन्ट बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निस्सय साननानै नायनानै लादो जों नुगासिनो ससियेल मिडियानि गेजेरजों हा जेन'बा माखासे बर' सिख्लाफोर मालाय हारिजों गोसोथोलायनानै जेन'बा देथारजानाय बुथारजानाय ओमफ्रायहाय जिनाहारि खालामजानाय आरोखि बेफोरबायदिखौ जों नुबोगासिनो आच्छा मिथिखासेयावबो मानो डाबल गोरोन्थि मावो बे जोंनि बर' सिख्लाफ्रा जेन'बा 100आव 80%आनो गाज्रिखा खोस्सामबो होनखायो आं 20%ल' मोजां होनखायो आं बबे जायगायाव गुवाहाटिनो अबेबा माबानो बेथ' फुरा डेन्जार गिदिर माबा जाबायना जायगाया ओमफ्रायहाय बेहाय हारसा हौवाफोरजों गोसोथोलायनानै मारै देथार जालायदों आंथ' खोनागासिनो दं फेसबुकाव नुलाबायदों बायदिसिना दा बेफोरखौ आं बुंगोन आरोखि माखासे बर' सिख्लाफोरखौ एसे सोलायदोब्रा फंबाय बिनानावमोन माबा फंबाय सोलायलांबाय बिनानावमोन बा बिब'मोन एसे सोलायदो नुखा खोनाखाखौ मानो गोसोथोयोसो जेन'बा नोंसोरखौ बिसोर लांनानै ओरैनो आलो जाहोहैया मालाय हारिया बेखौ गोसोआव ला आरोखि ना बे थैनोबो माबाया नोंसोरखौ लांनानै आलो जाहोहैया नोंखौ बुसिगोन बर' होनबानो मालाय जाथिया नायनो हाखाया नालाय नोंखौ बुसिगोन लासाव नोंहा जेबो गैया लासाव नोंहा ओरैसो जाहैगोन होफैखायो जों मारिखाया सिदा जोंना बेबायदि बर'जों बर'बा जेबो होना जोंबो जोंहा बेयाव सापर्ट दङ खिन्थु हारसाजों बांगालजों बाव जों नायनानै थानो हानाय नङा मिथिबाय जेराव लोगो मोनो बेयावनो गाथेनायसो जोंना डाइरेक्ट सिदाखासो आंनिबा बेफोरबायदि मानसिया माने थैबाबो लस गैखाया आरोखि रायजोफोर बे थैबाबो जेबो गैखाया बेहा बेफोरबायदि मानसिया मा खालामनांगौ बे ब्रह्मपुत्रआ गुवाहाटियाव ब्रह्मपुत्रआव थांदो दालाङाव थादो गोदोनायाव दैहु मोनसे आलायदो ज्रुम लागाव थैबाबो जेबो लस गैया बे मानसिया खोस्सोम जै शिब शंकर बलनाथ थैबाबो जेबो लस गैया बे मानसिया डाइरेक्ट होनखायो आङो मोनथिखानानैबो बुजिखानानैबो नुखा खोनाखा मालाया देथार जानाय दानस'जानाय दानफ्लेजानाय अबेबा दानफ्लेनानै सोरबा फैसायाव सोनानै दोनजानाय सोरबा नारसिजानाय सोरबा जिनाहारि खालामजानानै सुइसाइड खालामनानै बुथारजानाय नुखा खोनाखा मा खि मोनजानाय माखौ नुनानै गोसोथोनोसै जेन'बा ना बर'नि अननाय जाया आरोखि ना मा जाखो जेन'बा बर'फोरनि अननाय नङा खालि बे बांगालफोरनि आगा खाथा नालाय बिसिनिया मोजां जाहैसै आरो ना थलासि फुदा साला बर' सिख्लाफोरखौ एकदम गासिखौबो बुङाखै आङो 100आव 80% होनदों आरोखि ना रायजोफोर गासिबो गाज्रि जाजोबा नालाय ओंखायनो होनदों आरो बे खावसे जंगलिया मानसिफोर दं जंगलिया जायगानिफ्राय सिटियाव थाफैनानै बे माबा जानाय आरोखि हाइ प्रेसार जानाय बिसोरो ल' गैला बिसोर दा सिगांहाय ल' प्रेसारमोन बिसोरो हाइ प्रेसार जाफैजोबबाय बिसोरो नोगोराव थाफैनानै सिटियाव थाफैनानै दा बैसोरबायदि मानसिया जंगलिया मानसियासो बेफोरबायदि जाफैयो आरो जाय माबायदि मानसिया बिदि जायो जाय मानसिया जानो खि गैखाया खाथां बिसोरसो बिदि जाबावो आसरित खोस्सोमबो होनखायो आं अनेक नुबाय जोङो नुनानैबो गोरोन्थि मावो बिसोर आसरितलै सयथिबो मा मोनो मा दं जेबो गैया बर'जों बर' जानानै बर'जों बर' गोसोथोलायोब्रा जों बाहाय जेबो बादा गैया बर'जों हाबा जाना मालाय हारिजों मा हाबा जानांगौ आरो मोनसे कुइसनबाव जोंनि जेन'बा सोरबा माबा जेन'बा बहाबा डान्सार प्रग्राम सोरबा माबा प्रग्राम बहाबा देरहा सोरबा थाङोबा भट बियोना जाय बे भट जोबखांबाय दस्रा हारिजों हाबा जाहैबाय खुनु लेवरा लाब गैया राव घन्टानोबो भट होनांगौ सोरबा हिनजाव माबा जायोबाबो सोरबा सेलिब्रिटि जानानै जोंनाव भट बिबाबो खुनु घन्टा होनांगौबो लाब गैया जेबो गैया मानो होनबा नायफिनखाया मालाय हारिजों हाबा जाखायो खोस्सोम डाइरेक्ट मालाय हारिजोंसो हाबा जाफिनखायो जेबो लाब गैया आंथ' होखाया दानख्लायसै आं मोनबाय बिदिखौ डाइरेक्ट सिदा खोथा आरोना रायजोफोर ओंखायनो लाब गैया बे बर' सिख्लाफोर एकदमबारे नुसनफ्लाङाबोब्रा बिदिखौलाय गोदोनाफ्रावनो गाथेलाबायनानै गग्राखौ ओरै नाख्लायला हरबाबो नायदसिखाबो बेबायदि मानसिखौ जेबो लाब गैया रागा जोङोना जोंबो बिदिबा होमबा जोंनो 10 जन गाहाम जाबनाय सिख्ला मालाय हारिजों हाबा जास्लायस्लाय नंगौ नङा नंगौबा कमेन्ट खालाम नङाबा कमेन्ट दा खालाम मालाय हारिजोंसो हाबा जास्लायस्लाय जोङो 10 जन ला दोरखार गैला जेबो नङा बर'जों बर' सापर्टसो जालायबावगोन मालाय हारिजों हाबा जास्लायस्लाय बिदि बुथार जास्लायस्लाय जोङो 10 जन जाबगोन माथो लायो आंबो दाबो आंनो लागोन बिदिबा
बाराबा जोङोलै आहा जायो बेबायदि जानो आरोखि दा बेखौनो दुखु मोनदों आङो बिदि बुथार जादों होननाय खोनाबा जोंबो दुखु मोना बर'नि थै दं नालाय जोंनि देहायावबो दा जोङो जेन'बा गुबुन जाथि थैदों होननाय खोनाबा जों बारा जेबो साना खिन्थु बर' थैदों होनबा जोंबो कुइसन खालामो बबे जायगानि मारै मारै जादों कुइसना जोंनावबो ओंखारो जोंबो खालामो आरोना रायजोफोर ओंखायनो माखासे बर' सिख्लाफोर नमस्ते लण्डन आइफोर आफाफोर जेबो गैया होनखायो आं मिथिबाय नोंसोर जेसेबां हारसा हौवा मोजां मोनोमोन जेबो गैया देथार जानायनि अनगा लास्टआव गोदोना गाफै जानायनि अनगा खनसेबो होनखायो आं